खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै दुर्गा फुजाया जानो आरो गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै दुर्गा फुजाखौ लानानै एसअपि फोसावदों कामरुप मेट्र' प्रशासननिफ्राय कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दुर्गा फुजा कमिटिया बे एसअपिखौ फालिनो नांगोन जेरै दुर्गा फुजानि थाखाय बानायनाय अरायथा नङै पेन्डेलनि थाखाय PWD निफ्राय NOC लानो नांगोन इलेक्ट्रिकेल सेफ्टिनि थाखाय चिफ इलेक्ट्रिकेल एडभाइजारनिफ्राय सार्टिफिकेट लानो नांगोन FNBS निफ्राय फायर सेफ्टि सार्टिफिकेट लानो नांगोन फुजानि पेन्डेल बानायनायाव इमारजेन्सियाव रैखा खालामनो हानाय बायदि राहा थानो नांगोन हाबग्रा आरो ओंखारग्राया गुबुन गुबुन लामा थानो नांगोन इमारजेन्सिनि थाखाय डक्टर थाखानो नांगोन थोजासे हौवासा आरो हिन्जावसा भलन्टियार थानो नांगोन VIP बा सेलिब्रिटिफोराबो गासै नेम निथिखौ फालिनो नांगोन अर खोमोरनो हानायनिबो राहा थानो नांगोन मोनानि 10 रिंगानि उनाव गोबां सोदोबजों दामनो मोननाय नङा आरो बेफोरनि अनगायैबो माखासे एसअपि फोसावदों कामरुप मेट्र' जिल्ला प्रशासननिफ्राय सा 21 फरायसाफोरखौ आथोनारि अनागार खालामनायनि दायाव थैनायनि साजा फोसावबाय सासे बारग' वार्डेनखौ दुथांनि गाज्रि नोजोराव गोग्लैनो गोनां जादोंमोन सा 21 फरायसाफोरा सा 21 फरायसाफोरनि मादाव सा 8 हौवासा फरायसा आरो सा 13 हिन्जावसाफोर गासैबो 6 निफ्राय 16 बोसोर बैसोनि गेजेराव थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो रावबो मिथियालासे सिरियै आथोनारि अनागार खालामबोदोंमोन दुथां वार्डेना वार्डेनजों आथोनारि अनागार खालामजानायनि थाखाय साब्रैसो फरायसाफोरा गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो थाखाय नाजादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों सिरियैनो बे खामानिखौ मावबोबाय थादोंमोनब्लाबो उनाव सानै उन्दै गथ'सानि बिमा आरो बिफाया मिथिनायनि उनाव जाथायनि सोमोन्दै पुलिस थानायाव थांनानै एफआइआर होनायनि उनावनो गासै जाथाया सोराङाव फैदों उनाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै अरुणाचलनि स्पेशल पक्स' कर्टआ वार्डेननि हेंथा बे रायखौ फोसावदों अरुणाचलनि सियोमी जिल्लायाव थानाय मणिगनि कर' गभर्नमेन्ट रेसिडेन्सियेल स्कुलनि बारग' हस्टेल वार्डेन युमकेन बाग्राखौ थैनायनि साजा फोसावदों पक्स' कर्टआ बेजों लोगोसे आरो गुबुन सानै बाव फोरोंगिरिफोरखौबो 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों हिन्दी फोरोंगिरि मारबम तापिर आरो बारग' हेड मास्टार सिंटुम इउरपिन बिथांमोनखौ 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों जाथायखौ गासैबो मिथिनायनि उनाव सिरियै थानायनि थाखाय आरो जेबो रिपर्ट होयैनि थाखायनो बिथांमोनखौबो 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों दानसोरां नार्जारिखौ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन नाथाय मा जाहोननि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायदों बेखौ मिथिया होननानै सोंथि खालामदोंमोन दानसोरां नार्जारि बिथाङा बेनि फिननायखौ होदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि दानसोरां नार्जारिया इउनाइटेड फरामनि नेमखान्थिखौ सिफायदों इउनाइटेड फरामनो जेबो मिथिहोआलासे गाव हारसिङै साननाय हनायखौ जाफुंहोनो थाखाय माखासे खामानिफोरखौ सिरियै मावदों बेनि अनगायैबो थांनाय 5-6 दाननिफ्रायनो इउनाइटेड फरामनिफ्राय गोजान जानानै दंमोन दानसोरां नार्जारिया जायनि थाखाय खामानि मावनायाव जेंना मोननो गोनां जादों आरो इउनाइटेड फरामा थांनाय 14 सेप्तेम्बराव 36थि NDFBनि मुंख्लं सान खुंनायावबो गहपुरनि दैमालु फोथाराव बाहागो लायाखै उदालगुरियाव खुंनायावसो बिथाङा बाहागो लाहैदों नाथाय इउनाइटेड फरामनि गाहाय नेहाथारि हिसाबै दैमालु फोथारावसो बिथाङा बाहागो लानो नांगौमोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो थांनाय 29 फेब्रुवारियाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव लोगो हमनो थाखाय एपइन्टमेन्ट लादोंमोन बेयाव गाहाय नेहाथारि महरै दानसोरां नार्जारिनि मुङाबो दंफायोमोन रन्जन दैमारिखौ लोगो हमहैनाय सानखालि दानसोरां नार्जारिनो गोबां फन हरनाय जादोंमोन नाथाय बिथाङा फनखौ हमाखैमोन उनाव थांनो हायैनि जाहोनखौ फोरमायथिदों नाथाय अखानायै सिरि दिल्लीयावबो थांखुमादों होननानैबो फोरमायथिबावदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय आरो बेफोरबायदि गोबां जाहोननि थाखायनो दानसोरां नार्जारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों होननानैबो फोरमायथिबाव बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि भुटाननिफ्राय 6 NDFB उदां जानायावबो बिथाङा गाव हारसिंनि मुं लानो नागिरदों नाथाय बेयो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोनावसो जादों होननानै फोरमायथियो गिबि मन्त्रिया बाक्सायाव इउनाइटेड फरामखौ लोगो हमनो थाखाय लेंहरदोंमोन बे लेखायै इउनाइटेड फरामा थांदोंमोन आरो इउनाइटेड फरामनिफ्राय भुटान नेपाल आरो गुबुन गुबुन हादराव थानाय NDFBफोरखौ उदां खालामनानै होनो थाखाय खावलायदोंमोन बेयाव गिबि मन्त्रि बिथाङा प्रमद बर'खौ भुटानसिम लाइजाम लिरहरनो थाखाय बिथोन होदों बे लेखायै 7 NDFBफोरा भुटाननिफ्राय उदां जाबोनो हादों होननानै फोरमायथिदों नाथाय बेयाव गाव हारसिंनिल' मुं लानो नागिरनाया लाजिनांथाव होननानैबो बुंथियो इउनाइटेड फरामनिफ्राय
आरो जुदि दानसोरां नार्जारिनि गोसोआ साफाब्ला दासिमबो फैनानै जयै खामानि मावफैनो हागोन नाथाय सोरनिबा रांनि बेन्दोङाव नांथायोब्ला अराय समनि थाखाय गोजोन मोननाय नङा होननानैबो बुंथियो जेराव सा 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय नोंथांनि लोगोफोरखौ सान बिथांमोनहा गुबुननि सायाव जेबो आसा गैया खालि खुगाजोंल' बुङो आखाइजों मावा 4 बोसोर बारलांबाय बेनिखायनो गासैबो बारग' NDFBनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा जाहाथे खौसे जानानै रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे जोबथेजानाय NDFBफोरखौ उदां खालामनायाव खामानि मावो बेनि थाखाय खावलायो जेरावनाखि दानसोरां नार्जारिया सोरखारजों थानानै खामानि मावनायनि खोथा बुंबोदों नाथाय सोरखारजों थानानै NDFBनि जेंनाया 10% सुस्रांजायाखै दानसोरां नार्जारिया इउनाइटेड फरामखौ सोरखारजों एलायन्स जानानै खामानि मावनो थाखाय गले गले बुंबोदों आरो गाव थाखा फैसानि सुबिदा लानानै इउनाइटेड फरामखौ ब्लेकमेल खालामदों होननानैबो फोरमायथिबावो बेनि अनगायैबो दानसोरां नार्जारिया प्रमद बर'जोंबो रायज्लायहोनो थाखाय इउनाइटेड फरामखौ लानानै थांदोंमोन जेराव प्रमद बर'आ NDFBनि जेंनाफ्रा मा जाखो बेखौ आं जेबोखौनो मिथिया होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगानो मावनो थाखाय बिबान होनाय जादों होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंसो होननानैबो फोरमायथिबावो इउनाइटेड फरामनिफ्राय 30, 40, 50 थुख्रा नङा मोन 59 थुख्रा खालामदोंमोन महालक्ष्मीनि गोथै देहाखौ फोरमायथिनो गोनांदि बेंगालराव मोनसे बुथारनाय जाथाय जादोंमोन जेराव 29 बोसोर बैसोनि महालक्ष्मीखौ बुथारनानै थुख्रा थुख्रि खालामनानै फ्रिजआव सोनानै दोनदोंमोन बेंगालरनि व्यालिकावालाव थानाय भारा न'आवनो जादोंमोन बे जाथाया बुथारनायनि उनाव महालक्ष्मीनि गोथै देहाखौ थुख्रा थुख्रि खालामनानै फ्रिजआव सोनानै दोननायखौ महालक्ष्मीनि बिमाया नुसनहैदोंमोन बेनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा नुजाथि फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदोंमोन आरो गिबियावनो महालक्ष्मीनि फनखौ नायनायाव फन रेकर्ड हिसाबै मुक्ति रन्जन रय मुंनि सासे सेंग्रानि सायाव सन्देह जादोंमोन नाथाय महालक्ष्मी थैनाय साननिफ्रायनो मुक्ति रन्जन रयनि मबाइलाबो सुइच अफ जानानै दंमोन जायनि थाखाय मुक्ति रन्जन रयखौ पुलिसफोरा हमनो हायाखैमोन नाथाय दा मुक्ति रन्जन रयनि गोथै देहाखौबो बोखांनो हानाय जाबाय उड़िसायाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय थासारियाव बोखांनो हाबाय मुक्ति रन्जन रयखौ उड़िसानि भद्राक जिल्लायाव गावनि गामियावनो फांसे दंफाङाव फासि नांनानै थैदों मुक्ति रन्जन रयआ आरो थैनायनि जाहोनखौ लिरनानैबो गालांदों दुथाङा थैनायनि नटआव लिरनानै गालांनाय बायदिबा महालक्ष्मी आरो मुक्ति रन्जन रयनि गेजेराव मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन जेराव बिथांमोन सानैबो गंसे मलावनो खामानि मावोमोन आरो मुक्ति रन्जना मेनेजार हिसाबै खामानि मावोमोन नाथाय महालक्ष्मीया मुक्ति रन्जन रयखौ जुलि खालामनो थाखाय नारसिनदोंमोन बेयावनो सानैनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो मुक्ति रन्जन रयआ महालक्ष्मीखौ खर'आव बुनायाव महालक्ष्मीया थैदोंमोन बेयावनो बे दायनिफ्राय बारग'नो थाखाय मुक्ति रन्जन रयआ थुख्रा थुख्रि खालामदोंमोन महालक्ष्मीनि गोथै देहाखौ माखासे देहानि थुख्राखौ फ्रिज सिङाव सोनानै दोनदोंमोन आरो माखासे थुख्राखौ बायजोआव गारहैदोंमोन होननानैबो लिरनानै गालांदों नाथाय जोबथायाव सहायनो हायैयाव मुक्ति रन्जन रयआ गावनि जिउखौनो फोजोबनानै लानो थाखाय थिरांथा लादों बेखौ लिरनानै गालांदों मुक्ति रन्जन रयआ फोरमायथिनो गोनांथि 29 बोसोर बैसोनि महालक्ष्मीया जुलि जाखानायमोन आरो बिथांमोननिया 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै फिसाबो दंमोन नाथाय माखासे सान सिगांसो बिथांमोननिया डिभर्स जादोंमन आरो डिभर्स जानायनि उनाव उन्दै फिसाजोआ बिफाजोंनो थायोमोन आरो महालक्ष्मीया गाव हारसिङैनो भारा थायोमोन 29 सेप्तेम्बर अदेबानि फैगौ रबिबाराव फिन खुंजागोन एडिआरि थार्ड ग्रेडनि आनजाद एडिआरि थार्ड ग्रेडनि आनजाद खुंनाय सानखालि सप्ताहिक बाजारा बन्द थागोन क'क्राझार जिल्लायावबो डेइलि मार्केट आरो सप्ताहिक बाजारखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय क'क्राझार जिल्लायावनो फ्राय 45,000 बिजाथिफोरा आनजादखौ होगोन होननानैबो फोरमायथिदों फोरमायथिनो गोनांदि सेबानि अफिसियेल वेबसाइट site.sebaonline.org आरो आसाम गभर्नमेन्टनि अफिसियेल वेबसाइट assam.gov.in आव 28 सेप्तेम्बर फुंनि 11 रिंगा 30 बाजिनिफ्राय 10 अक्ट'बरसिम अनलाइन पर्टेल मोननो हागोन जेराव थांनाय 15 सेप्तेम्बराव खुंजानाय एडिआरि थार्ड ग्रेड आनजादनि एन्सार कियाव बबेबा गोरोन्थि जायोबा बेखौ 500 रां होनानै अजद हरनो हागोन मोनसे सोंनायनि थाखाय 500 रां होनो नांगोन अजद हरनायजों लोगोसे जास्टिफिकेशन होनो नांगोन जास्टिफिकेशनआ एक्सपार्ट कमिटिनि बायदि सैथो जायोब्ला 500 रांखौ नोंथाङा मोनफिननोबो हागोन पर्टेलाव लगइन खालामनोब्ला इउजार आईडी हिसाबै केन्डिडेटनि बा बिजाथिनि एप्लिकेशन आईडीखौ होनो नांगोन आरो पासवार्डखौ गाव बानायनो नांगोन कुइसन पेपारनि मोनद' सेटखौ सेबानि वेबसाइटआवबो होनाय जाखाबाय आरो एन्सार किखौबो 28 सेप्तेम्बरनि 10 रिंगानिफ्राय होनाय जागोन होननानै फोसावदों
दरंनि पुदुमपुखुरि हाई स्कुलाव थांनाय 23 सेप्तेम्बराव थाखो 10आव फरायनाय फरायसाफोरनि गाग्लोबनायाव थाखो 9आव फरायनाय फरायसा भबेस देखाया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै फरायसालिनि गासैबो फोरोंगिरिफोरखौ गुबुन फरायसालियाव गोख्रैनो ट्रेन्सफार हरनाय जाबाय। रायजो राजाफोर आरो फरायसाफोरखौ नोजोर होनानै बा बिथांमोननि मोजांनि थाखाय 2 फोरोंगिरिफोरखौ गोख्रैनो गुबुन फरायसालियाव ट्रेन्सफार हरनाय जाबाय। थिग बेबायदिनो हेडमास्टार इनचार्ज जनाकी देका बिथांखौ सिराजुल हक हाई स्कुलाव ट्रेन्सफार हरनाय जाबाय। हिन्दी एसिस्टेन्ट टीचार बसन्त कलिता बिथांखौ बर' आझार एस स्कुलाव ट्रेन्सफार हरनाय जाबाय आरो बेबायदिनो गासैखौबो गुबुन गुबुन फरायसालिफ्राव ट्रेन्सफार हरनायजों लोगोसे बिथांमोननि दान बान्थाखौबो दोनथ'नाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। फोरोंगिरिफोर आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा गावसिनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो बा मोजाङै नोजोर होयैनि थाखायनो फरायसालिनि सिङावनो बेबायदि फरायसाफोरा बुलायलायनानै सासे फरायसा जिउ खोमानो गोनां जादों होननानै गासैबो फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफखौ गुबुनाव ट्रेन्सफार हरनाय जादों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।